क'क्राझार UN एकाडेमिनि उना फोरबोआ दिनै जोबलांबाय। बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों बड'लेण्डनि बिखा क'क्राझार सहराव गायसनजानाय क'क्राझार UN एकाडेमिया सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो उना फोरबोखौ 7 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। थांनाय 3 नबेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 8 नबेम्बराव बायदि बायदि हाबाफारि लाफानायनि गेजेरजों जोबनानै थाङो क'क्राझार UN एकाडेमिनि उना फोरबोआ। बे उना फोरबोनि दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव फरायसुला फरायसुलिफोरा क'क्राझार सहराव मोनसे हारिमुआरि सुरनाय हाबाफारि दिन्थिफुङो। हानजा सुनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरा बर'नि गोबांथार दोरोङारि हाबा हुखा आरो आखुथायफोर जेरै आबाद मावनाय, बैसागु फोरबो फालिनाय, ना हमनाय, जुलि जानाय बायदि आखुथायफोर दिन्थिफुंनायजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन समाज बेरेखा जेरै फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, जिनाहारि खालामनाय बायदि समाज बेरेखा खामानिफोरनिफ्राय जानगाराव थानो सांग्रांथि लाबोयो। दिनै जोबथा सानाव फोजोबनाय हाबाफारि बायदियै सानजौफु समाव मोनसे उदां मेल आरो गार्जेन मिट हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन केटेगरियाव जाफुंसार जानाय फरायसाफोरनो बान्था गथायनाय जायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै MLA लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, जनता कलेजनि बिबुं गोराजो सिरथि सरगियारि मोनहा फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखां बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गोरायुं सोमदोन ब्रह्ममोनहा। गा 23थि UN एकाडेमिनि जे फरायसालि फोरबो, आथिखालाव जों बेखौ उना फोरबो होननानै बुंनाय जाबाय। जोंनि गासै आसामाव थानाय जोंनि UN एकाडेमि ग्रुपफोरनि गेजेराव बोसोरै नैबे समावनो नैबे एखे समावनो बे फरायसालि फोरबोखौ उना फेस्टिभेल हिसाबै खुंनाय जायो। दाब दाब जायगायावबो बे सोलिगासिनो दं। दिनै नैबे क'क्राझाराव जोंनि नैबे उना फेस्टिभेला थांनाय 3 नबेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैहाय 8 नबेम्बर बेवहाय बियो जोबनानै थांसिगोन। जोबनायजों लोगोसेनो दिनै जोंहा माखासे गोनांथार हाबाफारिफोर दं। बेनो जाबाय फुंनि हाबाफारिनि गेजेराव नैबे कालचारेल रेलि, जेराव फरायसाफ्रा जोंनि गासै डिग्री थाखोनिफ्राय ओरैहाय गाहाय थाखोसिमनि फरायसाफ्रा बेवहाय गाव गावनि रोंगौथिजों लोगोसे हारिमुनि माखासे गियानफोरखौ गावसिनि थानाय जे रोंगौथि एक्सपिरियेन्स बेखौ बिथांमोना देखायनो होननानै दिनै देखायदों, दिन्थिफुंदों आरो बियो गाहामै गाहामै जालांनायखौ आं नुनो मोनदों। बेजों लोगोसे दिनैहाय जोबथा सानाव जोंहा दंबायो गार्जेन जथुम एबा पेरेन्टस जथुम। दा बेवहाय जोङो जोंनि फरायसाफोरनि गोबां बायदिसिना हाबाफारिजों लोगोसे जे मोनानि समाव कालचारेल नाइट, बेजों लोगोसे बे हाबाफारिया जोबलांगोन। थांनाय 3 नबेम्बराव जागायनानै बेवहाय गासै मोन 70नि बारा इभेन्ट्सफोर कालचाराव, स्पर्ट्सआव, बिदिनो लिटारारियाव आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि जे जोंनि गथ'फोरनि थाखाय टेलेन्टेडखौ माबाखौ लाबोनो थाखाय जोङो इनार कुवालिटिखौ लाबोनो थाखाय बे फोरबोखौ जोङो 2002आव गायसननायनिफ्रायनो खुंबोबाय थादों, फालिबाय थादों आरो बेवहाय जों नुनो मोन्दों जोंनि फरायसाफोरनि गावसोरनि जे इनार कुवालिटिफ्रा बेसेबां माने गोख्रों जानानै दङ, बेनि दिन्थिफुंनायफोरखौ जों बेवहाय नुनो मोनो आरो बिनि थाखायनो जोङो बे उना फेस्टिभेलखौ खुंबाय थानाय जायो आरोखि। ओरैनो दुलाराय आसामनि गेजेराव जे जोंनि UN एकाडेमिनि जे थासारि होनोब्ला जोङो आथिखालाव जे बर' बिजोंखौ फोथांनायनि, बर' राव थुनलाइखौ फोथांनायनि लोगोसे बर' मिडियामनि जे फरायसाफोर बियो गोबां समाव दासिमबो जामलांनायनि लामायाव दङ। जोंनि गार्जेनफोरा, जोंनि पेरेन्टसफोरा दासिमबो बिनि फारसे सांग्रांथि नङा। दा जाय हक जोङो 2002निफ्राय गायसनबोनानै दिनै आसामाव जोंनि गासै UN एकाडेमिफ्रा 84टा जोंजों लोगोआव सोलिगासिनो दं, मोनसे ग्रुप हिसाबै बाहागो लागासिनो दं। दा बिनि जे फरायसा सानखोनि जि अनजिमाखौ जों नायोब्ला जों नुगोन आथिखालाव गासै जोंनि UN एकाडेमिनि
जे फरायसानि बिसाना 18,000नि एसे खम जानानै दं 20,000सिम थांबायमोन बेयो जोंनि फरायसाफोरनि बिसाना आप टु नार्सारिनिफ्राय क्लास 10सिम खिन्थु थांनाय बोसोरनैसोनि उनावहाय जोङो जोंनि UN एकाडेमिनि फरायसाफोरनि जे माखासे जे सानखो बिसान जों बेखौ एसे खमायलांनाय नुदों खमायलांनायनि खारनफोरखौ जों नायनायाव नुदों जे गोबां बर' बिजोंनिबो प्राइभेट फरायसालिफोर जाबाय बेजों लोगोसे इंराजिनि जे प्राइभेट फरायसालिफोर बिसोरो गोबां जायगायावनो खुलिनायनि थाखाय बियो जानो हागौ ओरैनो जों जुदि संख्याखौ नायोब्ला नुयो जे जोंनि ओभारअल जे प्राइभेट बर' फरायसालियाव फरायनाय फरायसानि अनजिमाया आथिखालाव 22,000नि बारा दं जोंनि जे लेटेस्ट जोंनि हिसाब साननाय मथेब्ला 22,000नि बारा दङ ओमफ्राय एनुवेलि जोङो मेट्रिक आनजाद होनायाव जों नुदों जोंनि UN एकाडेमि हान्जानिफ्राय सा 1400सो बोसोरै माने मेट्रिक आनजाद बेखौ होबाय थानाय जों नुयो जोंनि जे रिजाल्टनि जे आउटकाम 1400निफ्राय 1500नि गेजेराव 1400निफ्राय 1500नि गेजेराव थायो बिदिनो जोङो ओभारअल प्राइभेटफोरनि हिसाबखौ जों लानानै मोन्दों गासै 2,300सो जोंनि प्राइभेट फरायसालिफोरनिफ्रायनो बर' मिडियामनिफ्राय जोङो मेट्रिक फाइनाल होलांनायखौ जों नोजोर मोनबाय थादों आरो जे थांनाय 2012निफ्राय बे बिसाना फ्राय एसे एनै आप डाउन जादोंब्लाबो बेहायनो सोलिगासिनो दं आरो दा बेफोर ओभारअल जिनिसखौ नायोब्ला जों नुगोन जे जोंनि UN एकाडेमिनि बा बर' बिजोंनि जे फरायनाय फरायसानि अनजिमा बियो बांद्राय खमायलाङाखै फारसेथिं जोंनि जे बर' बिजोंनिखौ हमथानानै लाखिनायाव प्राइभेट फरायसालिफोरनि जे रल बिफाव बेखौ जोङो जोबोद मख'जाथाव होननानै बुंनो सानो आरोखि नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।